मागो दमासि गोजां बोथोरनि खुवाजों निहोरा उखुम सोरखिना थप गोग्लैदों आंनि मेगन बिलायाव बागदावखांदों सिरि मोनदों सोरांसि दरसि हरा आंखौ थानो हायैबायदि खालामदों अनजालिखौ गोसोआव लाबोना थगायनाबो दोननो हाया जादों गोसो गोरबोखौ थानो हायैनि दुफुं सिखारना आनलायाव दोननाय आर'नाइ टुपिखौ लाना खामसालिनि जुथाखौ थ्रोब सोना ओंखारलाङो सानजा फारसे गैया नाथाय सान अखाफोर जोंब्लावदों खालि हाथरखि अलंबार आबौ आबौ मा खालामदों बे गुसुआव खोमसि खोमला माथो खालामदों आबौ बागानाव नैलै फिसौ फांनैसो गय बिफां बेखौनो जिगाब खादां हाब आबौ दिनै जे मागो आं बावगारदोंसो हर आबौ आंबो खानो आबौ बे जाब्रा एसेखौ सावना होदो अर सायनोसै जिगाब खाखांना सायबाय आंबो अर लोगोसे सावरायबाय गोदो आरो दानि बाथ्रा फारि फारि आबौनि बाथ्राफोरा आंनि गोसोआव जिलिद हाबनाय बायदि हाबदों नंमारगौ नंमारगौ जारिमिनावल' थामारसिगोन मागो दमासि बैसागु बायदि बायदि दिनै मागो गामि गामि दुम दुम दाम दाम खोनादोंब्लाबो बहाथो गोदोनि बायदि सोरनिबा न'आव दंबावोना मोसौ गुमग्रा लावखार गोदो गलि गरखायाव दंमोन गोबोरनि फिसा फिसा बावखुंग्रिनि दालाइ दासा बहाथो नुबावनो गोदोनि बायदि मागो दमासियाव रोहो रोहो जोंब्लावनाय बेलागुर गोमालांबाय दिनै एसे गाबोन एसे सेजाबाय मालायजोंबो दिनै एसे गाबोन एसे आरो थाबावगोन माथो थाबावगोन ना बैसागु दमासि एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।